आं साक्सेसखौ नुहुरदों आरो साक्सेसखौ मोनदोंबो आरो बारा सम नाङा फैगोन देवालिहालागै आङो 1 लाख थाखासिनो बोरमा साप्लाय खालामनो हागोन। हेल' हाय लोगोफोर, आं दिनै दंफैयो आं राङापारानि हालामाव थानाय माजगाव गामि जायगायाव दंफैयो। स' लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे जोबोद इम्परटेन्ट लानानै फैदों। स' गिबियावनो आं आदाखौ खुलुमग्रोबाय। जय जाथों। स' अन्नानै आदानि मुंखौ फोरमायना होबा मोजां जागौमोन। आंनि मुङा रामेस्वर दैमारि, गामि माजगाव आरो माखासे एड्रेसखौथ' आरो बयबो मिथिखागौआनोसै। थाना राङापारा, पस्ट अफिस उरुहिलागा, बेनो आरो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ लाबोनायनि जाहोना जाबाय जोंहा माजगाव गामिनि आदा रामेस्वर आदाया जोबोद मोनसे साक्सेस जानो हादों। स' लोगोफोर, बिथाङा माबायदि साक्सेस जादों बा बोरै खस्थ' खालामनानै आदाया बोरै साननाय फैनानै स' लोगोफोर बेफोरबायदि बोरमा फार्म खुलिनानै आदाया साक्सेस जानो हाखो। स' आदानाव जों मिथिना लानि। गिबियावनो बे दैमारिनि चेनेलखौ बरायग्रोनाय थाबाय आरो बेजों लोगोसे मानगोनां रायजो राजाखौ आं खावलायो जाहाथे जा बिथां फंबायनि चेनेलखौ बयबो साबसक्राइब खालायो, बिनि थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दिनै आंनि बे बोरमा फार्म खालायनायनि जाहोनै फंनैसो बुंथिनो थोननायलाय आं बुंथिनाय जासिगोन। बोरमा फार्म खुलिनाया ओरैबायदि, एक्सुवेलि आं फार्स्ट टाइमाव बोरमा फार्म खुलिगोन ना खुलियाखैमोन। जास्ट माने आङो बोरमाबो फिनांगौलै न'आव होननानै मानै ना माथाम बायदोंमोन आरो। दा बे बायनायजों लोगोसे आं 6 मास थायो। माथाम बोरमा बायखांनायनि उनाव 6 मास थायो। 6 मासनि उनाव माइ गायखांनानै माइआ हाफिनो आरो मास मोनथामसो बाखि दङमोन। बे समाव मा साननाय फैगौ हरखाबै साननाय फैनायलाय आं बोरमाखौ बायसिन बायनानै बुरजा खालायनाय जाबाय। स' बेयावनो आंहा एसे गोरोन्थि जादों। एक्सुवेलि बोरमा फिनोबा आरो बोरमा फार्म खालायनोबा हायोबा फार्स्ट टाइमनिफ्रायनो बोरमा बिमाखौ बायखानांगौ। आङो बोरमा बिमाखौ खम परिमाण बायनानै बोरमा फान्थिखौसो बांद्राय बायनाय जादोंमोन। बेवहाय आंनि जौगाथाया एसे लेट जादों। आं दिनैसिम बोरमा फिनाया बारा गोबाव जायाखै, एक्सुवेलि 8 माससोल' जादों। दा बेवहाय जेरैबायदि बांनांगौमोन बेबायदि बांनाया एसे खम जादों। आं सेथिनिफ्रायनो बोरमा बिमाखौ बायजेननानै लानायमोनबा दाहालागै द्लाम जागौमोन। दाबो एक्सुवेलि बाङा नङा बांदों, होमबाबो जेरैबायदि बांनांगौ बिदि बाङाखै। आरो बेजों लोगोसे बोरमा फिनाया जेबो लस गैया। मानो होनोबा बोरमानो जास्ट माने गांसोखौ होनो हानांगौ आरो दस्रा आदार हायोबाथ' होनाया मोजां, नाथाय दस्रा आदार होआबाबो जेबो नङा। मानो होनोबा बे जोंनि लकेल बोरमा। बे लकेल बोरमायाव जोंहा गिनो गोनां जेबो गैया। मानो होनोबा जों सुबुं माहारि एबा जों मानसिफोरा जोङो जोंनि संसारनि बारजों जों माबायदि बारहावाजों जों माबायदि सोलिलांनो हायो, बेबायदिनो जोंनि बे लकेल बोरमाफ्राबो जों मानसि बायदियैनो बिथांमोनाबो सहायलांनो हायो आरो थान्दा गरमखौ सहायलांनो हायो। लोमजानाय साजानायफ्रा गोबां खम परिमाण जायो। सम लानानै डेसेन्ट्रि जायो, डेसेन्ट्रि टेब्लेट जाहोबानो मोजां जायो। आरो बिदिनो लिभारनि मुलि होनांगौ आरो बेजों लोगोसे फिलौनि मुलि होनांगौ। बेखिनियानो, बांद्राय माने परिश्रम गैया। आरो मोनसे खोथा, आंनि बायदि सोरबा आरोबाव बेबायदि बोरमा फार्म खुलिनो गोसो दंबाय बायोबा आं बिथांमोननिसिम खावलायहरनाय जायो। बे खावलायनायानो जाबाय थुलुंगा होनाय। थुलुंगाया ओरैबायदि, आंहा एसे गोरोन्थि जाबावदों बेयावबो। आं एक्सुवेलि आं मालाबाबो सानाखैमोन बोरमा फिगोन एबा बोरमा फार्म खालायगोन। दा बेयावनो एसे गोरोन्थि जालांदों। फार्स्टनिफ्राय आंहा बिदि आइटेम गैयामोन, उनावसो हरखाब आइटेम जादों। दा बेनिखायनो सोरबाफोर खुलिनो सानोबा फार्स्ट टाइमावनो जाय जायगायाव बोरमाखौ फिगोन
एबा हगारगोन बै जायगायाव नांगौबायदि गांसोखौ रज'ग्रोहोग्रोनांगौ रज'ग्रोहोग्रोनांगौ बै जाय जायगायाव बोरमाखौ हगारगोन बै जायगाखौ मोजां साफा खालायनानै साखोन सिखोन खालायनानै हाल एवग्लुंजोबनानै समान खालायनानै बिदिनो गांसो रज'नायनि बेबस्थाखौ जाहोनांगौ जेला गांसोआ रज'बोगोन रज'बोखांनायनि उनाव होमबा बोरमाखौ बायनानै आरामसे हगारनो हायो होमबाना नोंहा जेबो टेनसन थाया आंहा एक्सुवेलि गोबां टेनसन थादों टेनसनानो बेनो फार्स्ट टाइमाव आं गांसो बानायनो रोङाखैमोन गांसो रज'होनो रोङाखैमोन हाल एवनानै जे गांसो रज'होनांगौ आं बेखौ सानाखैमोन दा बेनि जाहोनावनो आं गांसोनि खोथाखौ सानस्लाबालासिनो हरखाबै बे बोरमा फान्थि आरो बोरमा फान्था आरो लोगोसे बोरमा बिमाया खम परिमान बायजादों फान्थिया बांद्राय बायजादों आरो फान्था माखासे बायदोंमोन बे फान्थाखौ आं खासि खालायदों थिग बिदि खोन्था दा बेवहाय गांसोनि जाहोनाव आंहा गोबां प्रब्लेम जादों आरो बोरमाखौ फियोबा बिदि नेट सोंना लानो हानांगौ जेवराबाबो जायो आरो बेफोरबायदि नेटबाबो जायो जेबो डिस्टार्ब गैयाबाथ' जोंनि बे नेटआ बांसिन लास्टिं होयो औवानि जेवरा होयोबा औवानि जेवराया बोसोरसेयावनो उरि जानानै गाज्रि जालाङो सिङाव बिदि खोन्था दा बेनिखायनो आं सानोदि जाहाथे आंनि बायदि रावबो जानाङा बोरमाखौ फियिनि सिगाङावनो गांसो बानायग्रोनांगौ बिनि उनाव बोरमाखौ बायग्लुंनानै हगारनांगौ आरो आबदाल लानांगौ आरो बांद्रायथ' खाथिनि गैया आरो सहायनो हायोबा निस्सय बिनि फलाफलखौ मोनफिनगोन सानसे लानाय लोगो लोगोथ' बहा जानो लानानै नेनांगोन जेरैबायदि दिनै अमाखौ जों फिसानिफ्राय गोरलैनिफ्राय फियोबा बेसेबां गोबाव नेनांगौ थिग बिदिनो बोरमाखौबो जोङो फिसानिफ्राय फियोबा बेसेबां गोबाव नेनांगौ बेफोरबायदि बाथ्राखौ बयबो गाव गावनो मिथिखागौ ओंखायनो आंनि मथेबा जेबो लस गैया आरो जेबो लस गैया मानो होनोबा बे बोरमा गिदिर जात खोमा गोलाव आं बेफोरनि बागै बुंनो थाङा बेफोरखौ आं दा मिथिथ'वाबो खोमाजों खोनायो माने बेफोरो बिराद खाथिनि दङ परिस्रम दङ मुलि बायदि रोखोम बाहायनांगौ होननानै आं खोनादों नाथाय जोंनि बे लकेला एसेबां बिदि नङा आरो जोंनि बे लकेला जोंनि मानसिया जेरै बारहावाखौ लानो हायो थिग बिदिनो जोंनि बायदिनो बिथांमोनाबो संसारनि बारहावाखौ लानानै सोलिलांनो हायो आरो बेनोसै स' आदानिफ्राय गोबां खोथा मिथिबावबाय लोगोफोर स' आरो फंनैसो आं सोंनानै लाबावनि स' लोगोफोर आदानाव मा बोरमाया एसे खम नुदों बा बाहेरफ्राव दङ नामा बोरमाया नै दा खानायनि सम जाबायथ' दा खानायनि सम जानायाव दहाय आंनि सिगां नोंसोर फंबाय सानैया हाबबोनायाव गेटखौ फांनो रोङाखैमोन बेयाव माखासे बोरमाया ओंखारलांबाय बेखौ नोंथांमोना नोजोर होफ्लांनो रोङासै आंबो फैनायाव एसे लेट जाबायना ओमफ्राय माखासे बिगासे नङा एक्सुवेलि सरि माबा 2 बिगासोनो जख' सोंनो हायाखै लांदां जायगा दं बेयाव गांसो दं दा बेयाव दोनदाल होनाय जादों माखासे बेयाव दोनदाल होदों आरो माखासे इयुनाव हगारजोब्बाय आरो बे दा हगारजोबदोंबाबो दा नैबे समाव नोंथांमोना जायबायदि समाव फैबाय बे समाव दा नोंसोर हाबफैनायजों लोगोसे बोरमायाबो ओंखारलांबाय दा इयाव एसे खम परिमान नुदों आरो बोरमाखौ दा गासै आंनि बोरमाया टटेल 40+ दं आरो 40+ नङा बिमा फिसा खासि गासैखौ लानानै 40+ दं आरो औ बेबायदि आरो लासैनो बांहोगोन जास्ट माने आं दा लाजेनदोंसो दिनै 8 माह जादोंसो आरोना बिदि खोन्था स' लोगोफोर आदानिफ्राय जोबोद गोबां खोथा मिथिना लाबाय स' आदानिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय स' बैथिं नायहर बोरमाया बेसे दं इथिं नायहर बैथिं नायहर स' आदानाव आरो फंनैसो थालांबावदों खोथा सोंनो स' आदाया मा बे बोरमानो बेलेग दाना बाहायनाय आदार बाहायनाय जायो नामा गांसोनि अनगा फार्स्ट टाइमाव आङो सापर लाबोदोंमोन एक्सुवेलि सापर जाहोनायाबो बिराद मोजां रिजाल्ट आरोना जाहोनो हायोबा बिराद मोजां रिजाल्ट सापर जाहोनाय बोरमानि साइज महरफोरा आरो हेल्थफोरा माने दस्रा जायो एसे साफा साखोन सिखोन नुयो हेल्थखौ मोजां नुयो बेनिफ्राय बिदि आदार होयै बोरमाफोरनि हेल्थफोरा एसे दस्रा जायो
अब्लाबो हाइ फाइ जुदि गांसो मोनजायोब्ला माने टेनसन गैया आरो बराबर माने बै मा होनो आदार होनाय बायदिनो जालाङो आरो। स' आदायाथ' होनदों बोरमा दिनै आजि बोरमा फार्म खुलिनानै 8 मास जाबाय। स' आदाया 8 मास टाइमावहाय बोरमा फार्म खुलिनानै एसे जेनेबा गावखौनो एसे जेनेबा साक्सेस जानाय बायदि 100%आव खै पारसेन्टसो साक्सेस जानाय बायदि मोनखो? साक्सेसआ माने आं दा सैथोखौ बुंनो थाङोबा साक्सेसआ ओरैबायदिसो जागोन जास्ट माने आं दा 8 मास जादोंथ' दा 8 मास जानाय अब्लाबो आं नुहुरो माने साक्सेस जागोनखौ आं नुहुरो। दिनै आं जा नुबाय जा मोनबोबाय आं साक्सेसखौ नुहुरदों आरो साक्सेसखौ मोनदोंबो आरो बारा सम नाङा फैगोन देवालिहालागै आङो 1 लाख थाखासिनो बोरमा साप्लाइ खालामनो हागोन फैगोन देवालिहालागै बेयाव बेखिनिखौ माने आंहा हिसाब दङ। दा माखासे बेफोरबायदि बायदि रोखोम माइनास प्लास साननो थाङोब्ला माने मुलाम्फा दं आरो मुलाम्फा दं माने खहा गैया। स' लोगोफोर बिथाङा होनदों साक्सेस गावनि गोसोआव एसेबाबो साक्सेस जानाय बायदिखौ मोनदों। स' लोगोफोर नोंथांमोनाबो सोरबाफोर मावनो गोसो बा बिदि फार्म खुलिनो गोसो स' नैबे जोंहा खाथि खालानि सोरबा खुलिनो गोसोबा जोंहा नै रामेश्वर आदा माजगाव गामिनि रामेश्वर आदानाव एसे जाखिनि रोङैखौ सोंना लानाया मोजां। स' बिनि थाखायनो नोंथांमोनखौबो खावलायहरबाय आंनि भिडिअनि गेजेरजों। स' लोगोफोर नै जोंहा आदानि बेफोरनो बोरमाया आरो गोबां बाहेरायाव दहाय आदायानो फोरमायखाबाय जों हाबबोनानै जों आदानि बे जा बाउन्डारि बेरा होनाय बेखौ जोङो बन्द' खालामनो गोसोआव फैयासै बा बावबाय बेनि गेटखौ। बिनि थाखायनो आदानि माखासे बोरमाया आउटआव एसे ओंखारलांबाय जाहैदों। स' आदानाव दङ गासै बोरमाया 45 प्लास होनदो 40 प्लास दङ। स' बेफोरनो लोगोफोर नै जोबोद समायना रमायना नुदों आरो गांसोखौ नाय लकेल गांसो जोबोद मोजां खुनु बेयावहाय दाना बा आदार बायनांगौ गोनांथि गैया लोगोफोर। स' नै फैगासिनो दङ। स' आदाया होनदों फैबाय थानाय देवालि समावहाय 1 लाख थाखानि सेलिंनि खोथा बुंदों। स' आदाया आरो जोबोद मोजां साक्सेस आंनि साननायाव एसे जोबोद मोजां साक्सेस जानो हानाय बायदि मोनदों। स' जोबथारनायाव आदाखौ आरो फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबावबाय। बुंनाया बेनो आंनि गोसोनि साननायखौ आं बुंनोसै माने आं जेला बोरमाखौ लाजेनो बेबायदि गांसो गैयामोन आरोना फोथाराव बिदि गांसो गैयामोन नारासो दङमोन नारा माइ हाखांनाय नारासो दङमोन। बे माइ हायै समावनो आं बोरमाखौ लानाय बिराद गोबां खस्थ' मोनदों आङो ओरैबायदि खस्थ' मोनदों आरो बे खस्थ'खौ सहायबोनांदों आरो बे बोरमानि थाखायनो मालाबा न'आवबो हौवा हिनजावजोंनो बा बिमा फिसालाजों बा गासै जों साथामजों जेनेबा नों नाय आं नाय होनलायलायनाय जायोमोन। मानो होनबा हाखौ हैया माने गांसोनि थाखाय हाखौ हैया। बे गांसोनि थाखाय हाखौ हैयैयावहाय अकल बोरमाल' नङाथ' गोबां खामानि थायो नालाय अबे मोनसे खामानिखौ मावख'नो जायो माने दा बेवहाय नों नायहैदो नों दोस्लायहैदो थां दौहैदो होलायनानै माने थोलायलायनाय जायोमोन आरो दा जेबो नङा होमबाबो बेफोरो जाहाथे आंनि बायदि गोरोन्थिखौ गुबुना दा मावथों। मानो होनोबा बोरमा लायैनि सिगाङावनो बेबायदि गांसोखौ रज' होग्रो बिनि उनावसो बोरमाखौ लाबोनानै फिनो गोसोबा फिनो हायो बा असुबिदा जाया गोबां हाजासे थोजासे सुबिदा जायो नङाबा आंनि बायदि फस्थायनांगोन। आं गोबां फस्थायदों नाथाय अब्लाबो आं गोसो बायाखै बा आं गोसो हगाराखै। आं गावखौनो सानो आं जेनाखै सानो आं माने गोसो हमथाबथारनानै आं बोरमाखौ लाखिनाय जादों आरो दिनै फैयै फैयै नैबे 8 मासाव नै आंनि फोथाराव गांसो रज'नो हमबाय। गांसोखौ नै दा नोंथांमोना नुबायानो देग्लाय नैबे बोसोराव थाबनो आंनि हायाव गांसोबो रज'वाखै गुबुननि हायावबो रज'वाखै एसे लेट जादों। दा बेवहाय दा किसुमान बोरमाफ्राबो जेनेबा आंनिया एसे किसुमान महरफ्रा एसे खमजुरि जादों आरोना आरो मास मोनसेसोनि उनाव हाइ फाइ जागोन। बे गांसोआ जेरै हाइ फाइ जागोन बोरमानि महर मुस्रियाबो बिदिनो हाइ फाइ जागोन बेनो आरो। स'
जोंहा रामेश्वर आदानिफ्राय जोबोर गोबां खोथा मिथिनानै लानो मोनबाय। स' जोबथारनायाव आदानिसिम आं रोजा रोजा साबायखर बावनानै आदाखौ आरोबाव फिन खनसेबाव खुलुमनाय जासिहरबाय। गोजोन्थों। जय जाथों। उनाव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।